Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो ग'पुरावहाय ना हमनो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो नै बेवहायनो जोंना एक्टरासो ना बोनदों आरोना ना हमनो। ना हमदों नै थाइजौ बिबार बारबाय ना हमग्राया नै जोंना एक्टरा बा देन्जारसोलै जोंनिया धेमालि मोनदों नामा खेबसेयावनो होखायो हनै आं दिनै ओंखाम जागोनलै एक्टरा ना बोननायखाय बाहाय आयौ मानो थावा एवबानो थावो बाथोन देबानो थावो मानो मोननायखौ गारहरनो नागिरो ओइ हनै नोंसानो फैदों नामा होमबा? नोंलाय बिराद रोंखायो नामा गोदोनिफ्रायनो? न'आवनो दंना? न'आवनो फैदेर गिदिरथारनो बालाय। देहाय देनां थांबा जाहैदो नोंसानाव। जागोन दे। लाङा जाहोनो बानानै बिराद जागोन बायदि मोनो खोमा। टाइमानो गैया नोंना हाबनो बिदि। इस लेङा बेखौ होना लेंबालाय सोर थाङा? लाजिलै न' बायलायजोबना। नंगौ नामा? नंगौ नामा? हा? बिथिंनो दैयानो मानो रानजोबखो ओमफ्राय? नायनाय मा गारहरखोलै नोङो? गोदोरखाय जाहोनो बादों जोंखौ। गिदिर होबावगोनसो दा। नै मोनबाय। देन्जारसो। उन्दुजोब्बाय जोमग्राया आथिखो ना गिदिरखौ मोननांगौ दे ना गिदिर आयौ ट्रेनखौखि बिदि गायोहाय ना गिदिर मोनसिगोन एबारै नायानो जि बुरजा दंखायो खोमा बाथा गोजाजों माथो गोरिबो दङ माथो देन्जारलै बिराद फायखायो हनै नाफोरा खुसिया दंना गैयाथाय बेयाव बिक्रम आदित्य बसुमतारी सोरलै बेलाय सोर करियान बय बेलाय BTS नि BTS नि अ फाय हम नागि सोरो आं देन्जारसो हमो आं इ मा बुस्थु मा ना इयो ना फैला दालाय जेबो मैया लाङा गोथैखौल' ओमफ्राय नै दायो जोङो मोनसे न'खरावहाय थांदों आरोना ओमफ्राय बेयावहाय जोंखौ साहा लोंनो लिंहरबाय नालाय जों थांबाय आगै दैमु आं ओमफ्रायहाय बैयो आबौआ जाफुंगोन फिल्मनि आबौआ साहा लोंलांजों मुरिजों होननाया ओमफ्राय नैबे बिथाङा ससमा गाननाया जाहैबाय फुंजा सिंगार जोंनि बर'नि फेमास बिथांनि बिफा बियो असे बिफा ओमफ्राय जों दायो ज'नो साहा लोंनोसै माब्ला फैनाय फिसौ दाखालि फैदों आबौ आयौ ओंखामफोर उखैदोंना फिसौ ओंखाम जाथ'वा आबौ बाहाय मोनजानाय नङा सोरनिखौ मानो फैदों सोंदोंब्रा फैनाया
फिल्म सिटिंआव जों माबा सेंग्राफोर बिसोरो मानो फैदों ए मानो फैदों माब्ला नोंसो मानो फैदों नोङो मानो फैदों जों माबा बे बेजों आंजों माबा बिसालथि जायो बिरला गुन्दाजों मानो बुंदो माबाखौ चेनेलनि नामखौ बुंदो दे मोनथिखासिगोन एबार बिनि भिउवार्सफ्रा फेसबुकआ बेरायबोदों बिसार बा मोजां बा नुबाय नायनाय नै बिसिना खैला हनै माबा नै आगैया जोंना थिंख्लि होफैदों थेंक इउ ओमफ्राय नोंनि चेनेला मा नाममोनलाय सोरनिथो ओइनि कारिश्मा बिब्लग ए जागासिनो जोङो नों जाया आगै थिंख्लिया ओइले माथो थांसैल' जा ए माथो लक जाबाय अ जनोसैलै पुलिसजों जना थांनांगोन ना दिनै नै बेवहायनो लाफैदोंमोन जों सुटखौहाय नै बे आगैया गेमस्ट्रिनि थाखाय फैथारदों मालाय गेमस्ट्रिखौ नायनो ना रानि मा नाम मोनलाय जि मोजांखा नायनो मोजांथार मा नाम रानि नोंना फट' लानो मोनबाय आब'जों फट' लानो मोनबाय मोजांथार बुरजा रायजो राजा बिथांमोना नायनो फैदोंमोन मार अननाय मोनबाय आरोना गहपुर हालामाव फैनानै बेनिखायनो बयखौबो साबायखर बेबायदिनो अननाय मोनबाय थाथों जेब्लायबो